सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा दिनै गोदान मटरसाइकेल लन्च खालामदों। आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय नायल' जाल' गंसेल' मटरसाइकेल श'रुम फुंखा इन्टारप्राइज मटरसाइकेल श'रुमा बयनिबो अनसायनायखौ मोननो हानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि फुंखा इन्टारप्राइज मटरसाइकेल श'रुम सेरफांगुरिया दिनै बाजाजनि गोदानै फैनाय गंनै मटरसाइकेल फारियै पालसार N160 जों लोगोसे CT 125X खौ लन्च खालामदों। बे हाबाफारि बाहागो लानानै समबाय समिति मासिगिरि राजेन्द्र बसुमतारीनि आखाइजों बेखेवना होयो। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमनि सेल मेनेजार सुबुं बसुमतारीया जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायोदि बे मटरसाइकेला रायजो राजाजों अनसायजानाय मोजां फेसिलिटि। खुलुमबाय, जोंनि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुम सेरफांगुरिया दिनैहाय मोननै बाइकनि लन्चिं प्रग्राम लानानै फैदों। दा बाजाजआ रिसेन्टलि मोननै बाइक गोदानै लन्च खालामदों। दा बे बाइकखौ जोंनि श'रुमाव दिनैसो जों लन्च प्रग्राम खुंफुंनो हानाय जादों। दा बे प्रग्रामाव जों लेंहरदों जोंनि लकेलनिनो समबाय समितिनि चेयारमेन सार राजेन्द्र बसुमतारीखौ। दा बे बाइकफ्रानो जाहैबाय N160 आरो CT 125X डिस्क। दा बे गंनै बाइकआ बाजाजआ रिसेन्टलि लन्च खालामदों आरो। नैबे जे दं जोंना पालसार N160 जे दानि गोदान लन्च खालामदों, बे बाइकआ बयनिख्रुइबो खमसिन सिसिनि बाइक जायहा डुवेल चेनेल ABS दं। आरो बेजों लोगोसे माखासे फिचार्सफोर दं, जेरै USB चार्जिं पइन्ट होफादों। बेजों लोगोसे डुवेल चेनेल ब्रेकिं सिस्टेम होनायनि थाखाय ब्रेकिंआ बिराद मोजां, ब्रेकिं कन्ट्रला बिराद मोजां। आरो बेजों लोगोसे जोंना CT 125X जे दा गोदान लन्च खालामदों, बेबो सिगां दंखायोमोन CT 110X। बेहाय माखासे फिचार्सफ्रा गैजोबामोन, दा बाहाय माखासे गोदान फिचार्स लगायना होनाय जाबाय आरो। बेहाय दं जोंना 5 गियार खालामना होबाय बिसोरो, आरो बिनि माबायावबो डिस्क होना होबाय। सिगांथ' डिस्क गैयामोन, दा डिस्क गोनां खालामबाय। आरो बेजों लोगोसे बिनि प्राइसनि रेन्ज जे दं बे बहुद खम। आं बेफोरबायदि बाइक दिनैसिम बिराद खम नुयो जे बेसे रेन्जआव बेबायदि मोजां बाइक मोनगोन आरो। बिनि साखाफोराबो माखासेखौ गिदिर खालामना होबाय दा, सिगांनाथ' फिसामोन साखाया। बे बाइकआ दासिमाव बुहुद डिमान्ड दं, बुहुद सेल थांबाय जोंनिफ्रायनो। जोंनाथ' लन्चिं प्रग्रामखौ सेल खालामदोंबाबो एसे उनावसो लानाय जादोंमोन, दिनैसो लन्चिं जाखांनायनि एसे गोबाव उनावसो लानाय जाबाय। दा दासिमाव जों फाननायाव बहुद डिमान्ड नुबाय आरो बे गारिखौ। बेखौ बुंनो सानो जे जोंनियावथ' दा सेरफांगुरियाव बाजाज श'रुम दङ जाहैबाय। दा बे श'रुमाव जों इजि फाइनान्स खालामनो हायो, खम डाउन पेमेन्टआव जों गारिखौ हरो। जेसेखि हाया माने जोंनिफ्राय माखासे अफार होयो जों। जेरै दा जों होगासिनो 5 लिटार पेट्रलजों लोगोसे हेलमेट फ्रि, आरो इन्टारेस्ट रेटआबो बहुद खमनिफ्राय खमसिनाव खालामना होनो जेसे हायो बेखौ खालामना होयो जोङो। दा बेफोरनो आरो। नोंथांमोना जेनेबा लानो गोसोबा सेरफांगुरि श'रुमाव खनसे भिजिट खालामनो हागोन आरो।